खुलुमबाय। आंनि मुङा नोजोर बसुमतारी। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो होननानै सिगांदों। खन्थाइनि मुङा जाहैबाय लिरनो हायाखै आं गांसे लाइजाम। खन्थाइखौ लिरदों बिथां आफेल बसुमतारीया। आसा खालामो नोंथांमोनहा अनसायगोन, मोजां मोनगोन आरो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन होननानै। फैदो दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलायदिनि। लिरनो हायासै आं गांसे लाइजाम। लिरनो हायासै आं गांसे लाइजाम। बेसेबा दान जालांबाय, बेसेबा सम बारलांबाय। बेसेबा दान जालांबाय, बेसेबा सम बारलांबाय। हनै खोमसियाबो साग्लोबफैबाय। बुब्लिनि थिननायाव, समनि फाखनाव दावगानांबाय आं हाग्रामायाव। बेखौनो बुंनो सानो आं हारि जाथि सिबिनायाव गोग्लैबाय नामा आं गोरोन्थियाव। बेखौनो बुंनो सानो आं हारि जाथि सिबिनायाव गोग्लैबाय नामा आं गोरोन्थियाव। गैया नामा आंहा बिजिरगिरि बे बुहुमाव। जिंगा दासि नों रजे, हांमा दासुर नों। आंथ' नङा नोंनि खोमसि दरसि। साना जेबोला नुजाफैगोन गोजा गाब लाना, अबोला फैगोन आं नोंखौ अननाय लाना। साना जेबोला नुजाफैगोन गोजा गाब लाना, अब्ला फैगोन आं नोंखौ अननाय लाना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।